खुलुमबाय। बे समावहा जों दंफैयो बे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे सनाथि मायथाइ फोरबो खुंथाय बे फोथारावहाय बेयावहाय नुनो मोन्दों जोङो बर'नि मोनसे बेवहाय दिन्थिफुंसालि बेवहाय दिन्थिफुनाय नुनो मोन्दों। बे दिन्थिफुंसालिखौहाय सोरनि दैदेननायावहा बेबायदि दिन्थिनाय जाखो जों बेखौहाय बिथांमोनखौ लोगो मोन्दों। बिथांमोननि नाजानायावनो बियो जादों होननानै जों मिथिदों। एसे फोरमायगोन सोरनि दैदेननायाव बे हाबाफारिया जाफुंखो? गिबियावनो खुलुमनाय बयनिसिमबो जासिग्रोबाय गल्डेन जुबिलिनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु अदालगुरि जिल्ला कमिटिनि गल्डेन जुबिलि, दा बे मोनसे गिदिर हाबाफारिनि लोगोसे जि दिन्थिफुंसालि बेयाव बेबस्था खालामदो, बेयाव जों बर' न'खर बेखौ दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनिफ्राय। दा जोङो गोदो समनि बर'फोरनि जिथु माने न'खर खुंनायनि जिखिनि बेबस्थाफोर, जिखिनि बेबस्थानि गेजेरजों न'खर गंसे सोलियोमोन, दा बेखिनिखौ जोङो जेसेबां हागो साधारनभाबेब्लाबो गासैखौबो हायाब्लाबो जों थुलमुलभाबे दिन्थिफुंनायनि मोनसे रायजो राजानि सिगाङाव जाहाथे दिन्थिफुंनो हायो बेखौ जों नाजानाय जादों आरो खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनिफ्रायनो बेखौ जों नाजादों। ओरैनो बेवहाय मा मा नुथाय नोंथांमोना बेयाव फसंथान खालामदों? बेवहाय जोङो बर' जिथु न'खराव जा जिखिनि न'आ थानो नांगौ बेखिनिखौ नुन्यतम नांथारगौखिनिखौ जोङो लुफुंनाय जादों। जेरै संग्रा इसिं न', इसिं अखं आरो खफ्रा जायखौ होनना बुङो, बेफोरखौ बेबस्था खालामनाय जादों। सौरा न', बेनिफ्राय माइ बाख्रि, मोसौ गलि, अमा गन्द्रा, बे रोखोमनो दैखर फिसा मोनसे बानायनाय जादों। बेनिफ्राय नांगौ बायदि मुवाफोर लाखिनायनि मोनसे न'बो बानायनाय जादों। लोगोसे बे न'खराव जोङो गोदो गोदाय समाव बर'फोरा जा जा आगजुखौ बाहायोमोन, जेरै आबादनि थाखाय, दानाय लुनायनि थाखाय, संनाय खुरनायनि थाखाय आरो बायदि रोखोम बिथिङाव जिखिनि मुवाफोरखौ जों बाहायोमोन, बेफोर मुवाफोरखौ जों बुथुमनानै दिन्थिनो थाखाय नाजादों। गिबियावनो जेनेबा आबाद मावनायनि थाखाय जोङो नांगोल, खदाल, मै, माइ रोगाग्रा हुलाबारि आरो आबादनि थाखाय जेसेबां माने आगजुफोर नांगौ बेखौ जोङो बेबस्था खालामदों दिन्थिफुंनायनि थाखाय। बेखौ खालामनो हायोमोन, नाथाय नै साननै सानथामनि गेजेराव फैयोबाथ' खालामगोन नोंथां? फैयोबा जों खालामनो होनना सानगासिनो दङ। बेबस्था दङ? बेबस्था दङ, मानोना जोङो बेयाव बर' न'खर जिहेथु बाथौआरि हिसाबै सिजौ गायनानै बेयाव आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनाय जायो। बे बेबस्थाखौ जों खालामदों। बेयाव आर'ज गाबनायनि बेबस्थाबो दङ। जोंहा दौरि गोथारै आफामु बिथांमोनाबो माने नांगासिनो दङ, सोरबाफोर दर्शन खालामोब्ला बेफोर बेबस्थायाबो दङ। बेनि अनगायैबो जोङो न'खर गंसेयाव खायसे मुवाफोर नांनाय मुवाफोर थायो, बेफोरखौबो जों बुथुमनानै दिन्थिनायनि मोनसे बेबस्था खालामदों। ना हमनायाव जेरै बैसा सेन, खखा, बायदिसिना फल' जायखौ होनो बेफोरखौबो लाखिदो जोङो आरो न'याव बाहायनाय जेसेबां आगजुफोर नांगौ बेफोरखौबो जोङो दिन्थिफुंनायनि मोनसे बेबस्था खालामदों। बर' न'खरा अमा फिसिनाय, बोरमा फिसिनाय, बायदिसिना दाउ हांसो फिसिनाय बेफोरनि माबाया थायो, बेफोरखौबो जों बेबस्था खालामदों बेयाव दिन्थिफुंनायनि। दा जेसेबां जिखिनि हायो जोंनिफ्राय बेखिनिखौ जोङो नाजानाय जादों। खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि आथिखालाव आफादगिरि महरै बिबान रुजुनानै दङ। दा बेखिनियानो। साबायखर थाबाय बेखिनियाव जोंनो सम होनायनि थाखाय। नोंथांमोना बेयावहा बिथांनिफ्राय मोनथिनानै मोनबाय बेयावहाय सोरगिदिं बर'नि जि रायजो जानायावहा गोनां गोनां बुस्थु जानाय आरो बर'आ बै समावहा माबायदि न'खर लुयोमोन बेफोरनि दिन्थिखौबो बिथांमोना फोरमायनानै होदों। बिथिंहाय जोंहा ओंखाम संग्रानि न', बिथिं मानसिनि न', नोंथांमोननो फारि फारि केमेरामेन उदय औवारि बिथाङा दिन्थिबाय थागोन, नुनो मोनगोन।